हाबाब एखेबारे हाथरखियानो हाथरखि नाथाय बेफोर बोरै जाथावना दिनै जोंहा हाथरखि बिहामजोलाय बोरै जिंदा फैफिननो हानांगौ हे इसोर आंथ' बुहुदसो नुदोंमोनहाय थैखानाय मानसिया बोरै फैफिननो हानांगौ बेफोरबायदिथ' जानो हायाना सिनेमाफ्रावसो नुयो जेरै मम मेहेर नों नुदोंना नोंसोरबो नुमारदों दा हाथरखियानो हाथरखि फैफिनबायहाय जोंनाव आयै नोंबो थखा जाबायना मा थखा जाबाय माने मा बुंनो सानदों मेहेर आरो जोंहानाव हाथरखि बिहामजो नोंनि हाथरखिया बोरै फैफिननो हानो दे मेहेर बुंनाय नोंनि गोनो गोथो नोंनि आसरित जानायखौ आं मोनथिगौ आयै नाथाय बियो हाथरखि नङा माने आं खिन्थानोसै नोंनो गासिबो सैथोखौनो सैथो माने मा सैथो गिनाङा दे आयै एसेबांनो जोंनाव जे जाय फैदों माने जों जायखौ लाबोदों बियो हाथरखि नङा औ हाथरखि बायदि नुयो नाथाय बियो अखाफोरसो आयै जोंहा आब' इलिसानि बिबोनां जायो हा इलिसानि बिबोनां औ आयै आब' इलिसानि बिबोनां जायो नोंसोरथ' मिन्थिखायोना आयै जोंहा आब' इलिसाया सासे गुमै गोदानजों खारफिनदोंमोन होननानै ओं बास माथो आयै जोंहा गुमै गोदाननि आब' इलिसानि हौवानि बिनानाव जाबाय आरो जेनेबा बिनि बिबोनां एकदम जोंहा हाथरखिनि एखे डाबल एक्टिं डाबल रलसो फुरा कार्बन कपिखासो आयै माथो बुंबावनो आरोना आं एसेबां दाथ' नोंनो मिन्थिखाजोब्बाय हाथरखिसो सानबाय नोंनो नाथाय बे हाथरखि नङा अखाफोरसो आया बिदिबो जायो आरो होमबा बिनि राव फाव बुंनाय महर मोखां खानाय मानसिनि स्टाइल गासिबो मारै एखे जाथावथाव दे मेहेर फिल्मफ्रावसो नुयो आं बिदि आयु आबौ मेहेर बिहामजो हाथरखि आबैया फैफिनबायनो आबौ बे बोरै जाथावगौ दे आङो दासो मेगनजों नुना फैबाय बिखौ रायज्लायबावदोंसो आंजों बिनि आत्मायानो सान्थि मोनाखै खोमाहाय बिहामजो आबौ मेहेर नुदोंना फैफिनबाय आरे आबै नङालै बियो हाथरखि नङा नाथ' बे हाथरखिनि आत्मा नङा आंनो दासो रायज्लायना फैबावबाय आंथ' गिलुं गिलुंसो रायज्लायदोंहाय एकदमबारे रावानो एखेथार आबौ नों मा खोथा बुंदों औ आयै ने औ बिहामजो आंथ' सानदों मा बिनि आत्मायासो फैदों नामा जोंखौ माबाफोर दाय मोननानै दुखु मोननानै बेफोरबायदिसो सानदोंमोन आङो आरे नङालै आयै नोंसोर मा सानबाय दङ आं बुंखाबायना बे हाथरखि नङा माने नङा होमबालाय माथो आबौ आंथ' हाथरखिखौनो बायदि मोनथारदोंहाय नोंसोर गियाखै आरो नुनानैबो आंहाथ' बिखायानो खावसे ख्लाब थांदोंहाय दाबो बिखा मावनायानो खारासै औ आबौ हा नोंहाथ' हाथरखिनि फाग्लाखा आबौ सना नोंलाय बहाथो गिनो नाथाय दा जोंहा बोरैबा मोनबायना थैखानाय मानसि बोरै बेफोरबायदि फैफिननो हानो दे फुजा होनांगोनहाय आबौ फुजा होनांगोन नै दासो बेखौनो आङो माखासेखौबो बुंनानै फैदोंमोन बे जोंनि हाथरखि नङा अखाफोरसो होननानै नोंसोर माने एसेबां गिखो दे आबै जोंनि हाथरखिनि आत्माबो नङा बुहुतबो नङा जेबो नङा बियो जायखिया बियो अखाफोरसो जोंहा आब' इलिसानि बिबोनां जायो नोंसोरो बेफोरबायदि गिबाय थानो नाङा आरो बांद्राय सक जानो नांला दे अखाफोर औ आबै आरोथ' जोंजों फैदोंना बियो आब' इलिसा आं आफा जों गासैजोंबो ज' फैखानायसो आरो बिसिनाव दंमोन ना जोङो मैयाहाय ओमफ्रायो दा लाबोबाय आरो जोंनाव आलासि जानो नोंसोरो आं सानखादोंमोन बेबायदिनो रियेक्ट खालामगोन नाथाय नोंसोर गिनो नाङा दे मानसिसो बियो भुत नङा हाब मानसियाबो बेफोरबायदि जानो हायो आरो औ ब्रा आबै औ बेखौनोथ' बुंबाय दं आयै आङो बोरै जानो हाथावगौ आसरित मोनखादों आं दाबो फोथायनोनो गोब्राब मोनदों नंमारगौथ' आबौ आंथ' फोथायनोनो हायासैहाय हाथरखिनि आबैनि आत्मासो नंगासिनो आङो माबाफोर असान्थि मोनना फैदों खोमा नंदोंमोन आं नङालै आबै नङा बेफोरबायदि जेबो नङा दे नोंसोर जायखिजाया बेफोरबायदि गिबाय थानांला दे आं बेखौनो खोन्थाबाय डाइरेक्ट क्लियारलि खोन्थाखाबाय जे बे हाथरखि नङा जोंनि हाथरखि नङा बेयाव अखाफोरसो आब' इलिसानि बिबोनां जायो माने आब' इलिसानि फिसायनि बिनानाव जाहैबाय आरो ना जोंनाव आलासि जानो फैदों माने नोंसोरबो मोजां रायलायबानो जाबाय नङाबा बेबो बोरैबा मोनगोन ना आबै आयौ मोनसेथ' आं खुसि जादोंमोन जे नोङो मोजां न'आव सफैफिनबाय आबौ फारसेथिं जि गिबायहां बेफोरबायदि नुनानै बुंनो थाङोब्लाथ' बिसो आंखौ रैखा खालामबावदों आबै दा अखाफोर नङामोनबा आं मोजाङै मोजां सेफ दासिमबो न'आव फैनो हागौ ना हायामोनथाय बे आंखौ जोबोद गिदिर मदद खालामदोंलै माथो होनबावनो दे आबौ आङो फोथायनोनो गोब्राब मोनथारदों अब्लाबो नों बुंदोंबालाय दे थेवबो मानसिखौ नायबानो हाथरखिखौसो मोनफ्लाङोहां आबै आयै जेबो सानथ'नांला नोंसोरो बेफोरबायदि जेबो नङा जोंहा हाथरखिबो नङा बियो हाथरखिनि भुत आत्मा जेबो नङा बास नोंसोरो टेनसन दाला आरोना बेफोरबायदि जानला मानला साननो नांला आं आलासिजों रायलायनो दे आबै नोंसोरबो दा रायलायबानो जाबाय जेबो गिनाङालै
लोगो सनामोन दिनैबो दसे सम नुजाफैलायबाय जाबा दाजाबाबोलै जोंना जायो जेरैबो ओमफ्राय फुजाबाबोथ' आंहाथ' जेरावबो थांनोबो हाया बेरायनोबो हाया बेफोरबायदिबो आं ओरैनो बेरायनायालाय बेरायखाया फुजा मेला बांद्राय जालाबायखाया थेवबो दा लोमजानानैनो बेफोराव थांनोनो हाखानाय नङा ओरैनो दंखायो आरो न'आवनो जायखिजाया लोगोफोर फुजाबाबो सासे आइया लाबोबाय था नुदों नालाय ओमफ्राय लाबोगोन हानायखिनिखौ आं लाबोगोन ओरैनोबाबो जेरावबो थांनोबो हाखाया नालाय फनावनो दसे दसे आङो नोंसोरजों नुजाफैगोन नायबाय थानोसै आरोलै उफाय गैया लोगोफोर फनावनो नायाबानो ना लोमजानानैबो होबाय नालाय फुजा मेलाबाबो आंनि थाखाय नङाहाय लोगोफोर आंहा जाथ्रा जेरैबो मानसियानो मा जालांखो मिन्थिला दे आङो दसे सम नायलांदोलाय लोगोफोर गाज्रि मोनलायनो नांला ओमफ्राय लाइकआ एसे थुना होदोलाय सनामोन कमेन्टखौबो मोनसे हरनानै दोनबानो जाबाय दे लोक्षिमोन आं फरायगोन ओमफ्राय नोंसोर जेबो मोना आरो मेहेर हो ओहोथ' आयै मा मोननो जेबो मोनाना आङो दायो जेबो मोनला अखाफोरखौ सिगाङावनो लोगो मोननाय नालाय आङो नाथाय नोंसोरसो मिथिथ'वामोन ओमफ्राय दिनै जायखिजाया जोंनाव आलासि जानो फैबायथ' नोंसोरबो टेनसन फ्रि रायलायबानो जाबाय दे मोजां बिराद मोजां बियो गोसोनिबो मोजां जोंहा एकदम हाथरखि बायदियानो आरो सेम टु सेम आयै आयु बिहामजो आं एकदमबारे बुहुदसो नुदोंमोनहाय आत्माफ्रा सान्थि मोनाखै साननानै बेफोरबायदि नुजाफैदोंसो नंलायनो बिखाख्लाबनो हा बेनोथ' आयै आंथ' फुरा फिटसो नांबाय जारलासो बोरैबा दसेनो मा जायोना सिनेमाफ्रावसो बिदि नुयोमोन दे आयै नङा होनलाय नंगौ बिहामजो मेगनानो फोथायथारासै जोंहा हाथरखि बायदिल' नुबाय थाबाय आंथ' जालाहाय बिहामजो ओमफ्राय मानसिनि खाथियावबो थानो बोरैबा नाङो माने जोंहा हाथरखियालाय थैनानै थांखाथारबाय नालाय बोरैबाथ' मोनखागोन ना ने जोंहा ओमफ्राय मेहेर मोनाबो ना सोरां मोना जेबो मोनाखै खोमा ओमफ्रायथ' मेहेरानो दासो मा बुंबावदोंमोनलाय सिगाङावनो लोगो मोननायनो आयु मालाय बिसोरो लोगो हमलायबाय थाखायोमोन दानो आरो बिहामजो बोरैबा लोगो मोनलायखो जोंहालाय बहा मोनथिबावनो दे दा नै हरखाब जोंजों नुजाफैबाय बुहुद साना टाइम आत्मा साना टाइम मा साननो जोङो बेनोथ' आयै आंहा गैया जेबो अननायनि अनगा नोंनो होनो खालि दङ थार अननाय खालि दङ मोजां मोननाय ओइ साला दुखु जानोबो बेफोरबायदि गान खोनासंनोबो आंहा रावबानो गैजालाबा माबोरै बेफोर गानखौ खोनासंनालाय मा मोनबावगोनसै थुनजुलि नोङो हो जालाहाय थुनजुलि नोंजों जाला दुखुनि गान खनबाबो समायला रमान्टिक गान खनबाबो समायला नोंजों एखेबारे नोंहा दायो फुरा रक एकदम रक गानखौल' खोनासंनांगौ हिप हप एकदमबारे बेफोरबायदि गानखौ खोनासंबासो दिलखुस जानाय बायदि जासिगोन आरोना आङो दुखुआव खनबाथाय दुखुआवसो थांलायलाङो आरो रमान्टिक जानोबो रावबो गैलाबा गोसथोनायबो बे सानाबो ना आंखौ एखेबारे लामायाव लोगो मोननानै जानला मानला बुंलांबायलै थांखांनाय मानसिया माबा आंखौ जांजादेरबाय थायो ओमफ्राय लोगोसेथ' लक्ष्मणखौबो बुंफादेरलाय आरे बे आंनि फार्स्ट लाइफनि थाखाय मा जायामोन मा जाया बेफोरखौ बुरखांनो मा दरखार गैया लामा सामा साला लोखि रावालै बियो गावहा संसार जादों फिसा खांदों मा आयै थाबथालायलांबायसो गावखौनो अबार दुगा साना लायोलै बियो नंमारगौसो मोजां जादों आं बेफोरनिफ्राय छुटकारा मोनबाय एकदम हामबायसै इसोरा आंखौ बेनिफ्राय गोजान खालामबाय दे सिगाङा मा नंगौमोन मा नङामोन जायखिजाया लक्ष्मणा नोंनिफ्राय बेस्टसिन मिथिबाय सान खमसे खम बियो गोदो आं बुजिनो हायाखैमोन बिनि गोसोखौ लक्ष्मणनिखौ नाथाय दायो आं बेखौनो बुजिबाय दे खमसे खम बियो नोंनिख्रुइ 3 गुना 4 गुना 5 गुना साबसिन जाय आंनि मोनफ्रोमबो आगानावनो आंजों थायो आंखौ मदद होनो नाजायो बेथ' आंखौ मोजां मोनो नाथाय आंसो बेखौ मोजां मोना अब्लाबो बेयो मोनथिनो खानानैबो आं मोजां मोना होननानै बुंबाबो आंखौ हाजार बार जेब्लायबो आंजों सापर्ट खालामोलै बियो बेफोरबायदिसो जानांगौ दा लोगो जाबाबो नाथाय आङो प्यार मोहाब्बत ओमफ्राय बे हाबा जानानै जि दुखु खस्थ' मोनबायना बेफोरनि थाखायसो आंहा फोथायनायानो गैस्राला साला दुखिया जीबन थुनथुलिनि लाइफआ बेफोरबायदि जानांगौ नालै जाबालाय मानसिनि लाइफआ एथ' गाज्रि जानांगौ ना जुलाफि दखानैनोसो आङो साराय गोदान लायनोसै मालायफोरा मालाय फुजा गारैबा फुजा जाहैबा माबा माबि बायबा आंहा गैला माने जेबो जाखाला नालाय फैसाखौनो खामायस्रानोसै आं माथो खालामबावनो उफाय गैया जोंफोरनि लाइफआ गुबुनफोरनि बायदि नङा नालाय जि सानदों बेथ' उल्थासो जाजोबखायो नालाय मायबा सानबा माबा मोनसे आरोबा आयै सयथिबो बे आब'नि दख'ना फानै एसे एनै पकेट मानि फैबाय बेथ' बे ओमफ्राय बेजोंबो आङो दख'ना गोदान माबा मोनसे बायबाथाय माबा मोनसेखौ आसा थासिगोनलै आंहा बेफोरबायदिल' जागोन दे ओंखायनो आंनो नांला जेबो
गोरिब जाबाबो जिउनि अबस्थायानो बोरैबा जालाङोलै मालायनि हाइ फाइ लाइफखौ नुबाथाय खें मोनसे गोसोआना आयै बेफोरबायदि जाबा आंनि लाइफआबो सानलायलाङो आरो मोनसे सानसैलाय है मालायजोंलाय आरो बहा जानो जोंफोरनि लाइफआलाय थेवबो दा दुर्गा फुजा लक्ष्मी फुजा काली फुजा राजमेला आयै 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 ओमफ्राय फैबावगौसो नै आयै भगबान एकदम निउ इयारबो फैबावगौ निउ इयार बिनिफ्राय माबा माबि फुजा ओमफ्राय आरो बैसागु आयै सयथि गैलाहाय लारि लारि फैजोबथारगौ ओमफ्राय आंहा माबोरै जाबावगोनसै थुनथुलि इसोर जालाहाय फैसाबो खामायनानै लाग्रोनांसिगोन आरो खामायबा जिन्दगिया ओरैनोल' थाङोब्रा हाजार फैसा खामायबाबो अमा लाबाबोनो थोब्ले माब्लेल' जाहैयो मालाय बायदि आयै आंहा बिदिनि अननाया मोनबाय होननानै जेबो होनोनो हास्राया आंनि जिउआनो जिखुनु रोखोम अबस्थासो जालांगासिनोलै हालासो आं बाराखौ बारा आगाथि जोंजोबोलां आया आब' बहाथो थांखो ओमफ्राय अखाफोर जानो मेहेर ओरैजाय लामाथिं दसे फैबाय ओमफ्राय मानसियानो दा गैला दासो फैथारदोंमोन एसे सिगां ओमफ्राय अबाव थांथावथाव दे ओजोंहाय माने बिमाया एसे बोरैबा रागा बायदिसिना बुंदोंमोन नालाय गोसोआव दुखु मोनदों बियो ओंखायनोसो न'आवसो थांफिनगोन ना माखौबा देलाय फन हरलाय हरा नङा हरबाय आङो खननै जाबाय हमा बाजैया मा अबाव थांखोथाय आंनिबा न'आवनो थांबाय खोमालै मेहेर बेचारा आब'आ एफा गोबावनि उनाव न'आव फैबाय बिमाजों रायजाबाय रायजानायालाय एसे एनै रायखाखागौमोन ना ओमफ्राय अब्लाबो बे एसे सहायनानैबाबो थानांगौमोन न'आव नै मा होनोमोनलाय आफामोनाबोथ' बुजायगौमोन ना आयंखौ बाखि गासिबो थिग जालांगौमोन थै आब'आ दसेनो बिदि थांनामोनलै आं बुंखादोंमोन आब'खौ माथो खालामबावनो बाजैया सहायनो हायासैदां मेहेर दालाय मा खालामबावनो दे आब'खौ एथ' मुस्किलै लाबोदोंमोन दाथ' आरो राजि जाखानायानो न'आवसो थांफिन मारबायगोन बियो अब्ला आंबो थांनोसै नामा मेहेर माथो नोंसिनाबो आंखौ नुबा मानसिफोरा न'ना बोरैबा सानोना बेखायनो उनाव आंबो एसे बोरैबा उसुबिदा मोनबायना थांफिनसिगोन बाजैयाबो थांबायबालाय जायो नामा बिदि आलासि जाफैनायानो र' आब'खौबो लिंहैफिनगोन आङो नों टेनसन दाला जायखिजाया नों जोंनाव थाथ'ना माथो जानो दे आलासि जाफैनायाखि बिदि दानो थाङो नोंखौथ' जेबो प्रब्लेम मोनाखैना आं बुंखादोंमोन माथो नोंखौ सिगाङावनो बिसोर एसे बेफोरबायदि आसरित मोननो हागौ नोंखौ नुबाना नोंबो हाथरखि बायदि नालाय बाजैयाबो थांबाय आंहासो लाजिलायलांबायहाय बोरैबा गिनायबो मोनलायलांबाय एसे मारैबा मोनथारदों आङो बयबो हाथरखिल' होनजोबथारबाय आंलाय मा खालामबावनो दे आंबो हर थाला खोमा दे दसेल' जिरायनानै थांसैदां र' मेहेरा नङाबा बांद्रायबाबो गाज्रि मोनगोन ना आङो मा साननानै मिजिंनाव बिदि फैखो मिथिला नाथाय आं आंनि फिसाजोखौ खेबसे नायनो लुगैदों गोजाननिफ्रायबाबो नुहुरबाबो जागोन दे जायखिया आंनि फिसाजोखौ आंथ' माने नुवाबाबो सिनायखागोनदां उन्दैयाव नुनाय अब्लाबो खेबसे नायनो गोसो जाना फैथारबाय आं मा जायो जाथोंसै आइजोंबो रायजाखाबाय अब्लाबो दा आंनि फिसाजोखौल' नायनानै थांसै आं रावजोंबो जेबो नांलायाबो जेबो बुङाबो